मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ गुवाहाटीआव पुलिसनि गावलायनायाव सासे बर' डाकाइता जोखोम। मंगलबारखालि गुवाहाटीनि जाराबाद ओनसोलाव हर गेजेराव अपारेशन खालामबाय थानाय समाव पुलिसआ गुलि गावनायनि जाहोनाव सासे अजद होजानाय डाकाइता जोखोम जायो। सन्देह गोनां जायनि सिनायथिखौ 32 बोसोर बैसोनि रमेश दैमारी होनना मिथिनाय जादों, जाय गासै नोगोराव गोबां डाकाथि आरो खावनाय जाथायफोरजों सोमोन्दो दं। बिथाङा तामुलपुर जिल्लानि होनना मिथिनो मोननाय जादों। दैमारीया आथिखालाव गावनि आथिंआव गुलि नांनायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल (GMCH) आव फाहामथाय लागासिनो दं। नैथि खौराङावनो दङ आसामाव रायजोआरि मोसौ बेदर जानायखौ आबुङै बन्द खालामदों हिमन्त। सोलिबाय थानाय मोसौ संरैखाथि आयेनखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों मोनसे गेदेर थिरांथायाव आसाम केबिनेटआ समबाराव गासै रायजोआव रायजोआरि मोसौ बेदर जानायाव आबुं होबथानायखौ फोसावो। बेयाव हटेल, रेस्टुरेन्टफोर आरो समाजारि जथुमफोराव मोसौ बेदर जाहोनायाव होबथानायबो दं। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला केबिनेट जथुमनि उनाव दिल्लीनिफ्राय भार्चुएलै खौरां बिजोङाव बिबुंथि होनाय समाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोसावदोंमोन। गिबि मन्थ्रि शर्माआ फोसावनाय बादिब्ला रायजो नाङै हटेल, रेस्टुरेन्टफोर आरो समाजारि जथुमफोराव मोसौ बेदर जाहोनायखौ बन्द खालामनाय जादों। बिथाङा बेखौ नोजोर होदों दि केबिनेटआ सावरायनायनि समाव कंग्रेसनि दैदेनगिरि भुपेन बरा आरो रकिबुल हुसैननि बिबुंथिफोरखौबो बिजिरदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला केबिनेटआ दिनै थिरांथा लाबाय दि दानिफ्राय आसामनि मोनसेबो हटेल एबा रेस्टुरेन्टआव मोसौ बेदर जाहोनो हानाय नङा। बेजों लोगोसे समाजारि जथुमफोरावबो मोसौ बेदर जाहोनो हाया। बेनि ओंथिया बेनो दि दिनैनिफ्राय रायजोआरि महरै मोसौ बेदर जानायखौ होबथानाय जादों। जों बे गोदान राहाखौ थाबैनो आयेनाव सोफादेरगोन, गिबि मन्थ्रिया बुंबावो। थामथि खौराङावनो दङ अरां ब्लक गुदि सावस्रि मिरुआव सावस्रि जोथोन फोरबो खुंदों। सावस्रि जोथोन फोरबो खुंदों। डिजिटेल खौरां। अरां रायजोआव सावस्रि सेक्टरनि बिथायारि सानज'थायखौ जौगाहोनाय आरो गुन गोनां सिबिथाइफोरखौ रोखा खालामनायनि थांखिजों सावस्रि जोथोन फोरबोनि थामथि खोन्दोआ 3 दिसेम्बरनिफ्राय जागायजेनबाय। रायजो सोरखारनि सावस्रि बिफानजों खुंजानाय सावस्रि जोथोन फोरबोआ 5 दिसेम्बरसिम सोलिगोन। बेखेवनाय फोरबोआ बायजोआरि बेसेनथियारि मानथाखोफोरखौ गोसो गोथारै बरायदों। बे फोरबोआ अदालगुरि जिल्लानि गं 50 देहा फाहामसालिफोरनि गेजेराव 3 दिसेम्बराव अरां सुबुं सावस्रि मिरुनि देहा फाहामसालिफोरखौबो बिजिरो। डक्टर मुक्तामाला ब्रह्म आरो अदालगुरि जिल्ला हान्थामेला मावख'गिरि उपर्ब तालुकदारखौ अरां सुबुं सावस्रि मिरुआव बायजोआरि थि खालामग्रा महरै बिजिरनाय जादों। बायजोआरि इभेलुएटिभ अफिसार गासै अरां ब्लकआ गुदि सावस्रि आरो रायजोआरि देहा फाहामसालिफोरनि गासैबो बिफानफोरखौ नायदिंनानै आरो नायदिंनायाव बायदिफोरखौ बिजिरना सावस्रि जोथोन फोरबोआव मोनसे ए ग्रेड होयो। मिरुनि लेङाइ खोन्दोआरि सावस्रि आरो फाहामथाय मावख'गिरि डक्टर ज्योति कुमार नाथ, सावस्रि मावख'गिरि बिपिएम बिरजिल शर्मा, फार्मासिस्ट बिजय नाथ, जुमुर आली आहमेद, ब्लाड डनार मेनेजार राजदीप, बिसिएम जुमिश्री शर्मा, सावस्रि मावथि मन्जु राभा बायदि बायदिफोरा बे फोरबोखौ जाफुंसार खालामनायाव हेफाजाब होदोंमोन। ब्रैथि खौराङावनो दङ हारि जौगानायखौ नेवसिनायनि अजदआव बर' दैदेनगिरिफोरा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ सोंखारिदों। बाक्सायाव खुंजानाय मोनसे जथाय खौरां मेलाव बर' रैखाथि आफाद आरो सुबुं रैखाथि दोलोआ बर' हारिनि जौगानायनि थाखाय खौसे जानो गोसो जानायखौ फोसावो। थांनाय 10 निफ्राय 15 बोसोराव हारिनि जौगानायखौ नेवसिनायनि थाखाय बिपिएफ आरो इउपिपिएल पार्टीखौ सोंखारिदों। बर' दैदेनगिरि जन दासआ मोननै गाहाय राजखान्थि दोलोनि हेंथायै गोख्रों गसंथादोंमोन आरो बिथांमोनखौ बर' सुबुंफोरनि गोनांथिफोरनि सायाव गावारि मुलाम्फाखौ गोनांथि होनायनि दाय होदोंमोन। जुदि बिपिएफ आरो इउपिपिएलआ बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय खौसे जानो हायो, अब्ला जों मानो बर' रैखाथि आफाद आरो सुबुं रैखाथि दोलोआ हादोरारि थामोनथानि थाखाय खौसे जानो हाया? बर' आफादफोरनि गेजेराव खौसेयै मावथांखि आरो खौसेथि नोजोरनि गोनांथिनि सायाव गोसो होनानै बिथाङा बुंथियो। बे बिबुंथिआ बर' राजखान्थियारि थासारियाव मोनसे मख'जाथाव सोलायनायनि इसारा होयो, मानोना जन दास आरो गुबुन दैदेनगिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो ओनसोलारि जौगाथायखौ दैदेननो थाखाय खौसेथिनि
थाखाय खावलायो। बिबुंथिखौ दाजाबदेरनानै पाब्लिक सिकिउरिटि कमिटि पार्टीनि सासे सोद्रोमा घनश्याम दासआ गोदान गोरोबथानि बागै मिजिं थिदोंमोन आरो बेखौ हारिनि थाखाय मिजिंनि मोनसे स्रां सावगारि होनना बुंथिदोंमोन। बे थिरांथाया गासै बर' हारिनि थाखाय मोनसे गोदान लामानि इसारा होगोन। बिथाङा गोनांथार साननायखौ सुस्रांनो आरो ओनसोलाव दावगानायखौ बांहोनो थाखाय गोरोबथानि गोहोखौ नोजोर होनानै बुंदोंमोन। बर' रैखाथि आफाद आरो सुबुं रैखाथि दोलोनि गेजेराव गोरोबलायनायनि थांखिया हारिनि जौगानायखौ गोनांथि होनाय आरो थासारिखौ जुजिनाय जाय बर'नि राजखान्थि आरो खुंथायाव मोनसे गोदान आयदा गायसननाय। 5 थि खौराङावनो दङ। सोरखारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया श्रीभूमियाव 9 लाख रांनि मिड डे मिल केलेंकारिनि अजद। चौधुरी बाजार गुदि फरायसालिनि नं 466 गाहाय फोरोंगिरि आब्दुल मुक्तादिरनि सायाव श्रीभूमि जिल्लानि कलिगन्जआव सानजौफुनि आदार राननायाव 9 लाखसो रांखान्थियारि बेले-बेजेनि अजद होनाय जादों। बे अजदफोरखौ लेङाइ फोरोंगिरि सुमना चौधुरीआ खालामदोंमोन, जाय हुमखिबो मोन्नायनि खौरां होदोंमोन। बिथांजोआ कलिगन्ज पुलिस थानायाव मोनसे नेमखान्थियारि गसर थिसनदोंमोन। चौधुरीनि अजदनि बादियैब्ला गाहाय फोरोंगिरिया 2017 मायथाइनिफ्राय मिड डे मिलनि थाखाय थिखानाय रांखौ गाज्रि रोखोमै सामलायगासिनो दंमोन। बे जेंनाया बै समाव सोराङाव फैदोंमोन जेब्ला रायजो सोरखारा गासैबो फरायसालिखौ बाहायजायै मिड डे मिल फान्डफोरखौ रिटार्न हरफिननो बिथोन होदोंमोन। बबेखानि बे फरायसालिनिफ्राय जेबो रां हरफिननाय जायाखैमोन, जायनि जाहोनाव चौधुरीआ आरोबाव नायबिजिरबावदोंमोन, जाय गोरोबलायैफोरखौ दिन्थिदोंमोन। दाय होनायफोरा खोन्दो जौगाखां मावख'गिरिनि आखायाव होनायखौ थुलुंगा होदोंमोन, जाय नायबिजिरनो थाखाय फरायसालियाव थांदोंमोन। बेनि उनाव बे आयदानि सायाव सावरायनो थाखाय फरायसालिनि सामलाय आफादनि मोनसे मेल खुंनाय जादोंमोन। बबेखानि सावरायनाया दुंहाव बाथ्रा दान्थेलायनायाव बांदोंमोन, जायनि थाखाय चौधुरीआ गावनि रैखाथिनि थाखाय जिंगा सिदोंमोन। गावनि अजदआव चौधुरीआ रैखाथि बिदोंमोन आरो अजद होजानाय बेले-बेजेनि सायाव मोजाङै नायबिजिरनो खावलायदोंमोन। बिथांजोआ थोंजोङै गिबि मन्थ्रिनिसिम खावलायदोंमोन आरो बे आयदायाव न्याय आरो बिबान होनायखौ रोखा खालामनो थाबैनो राहा लानो खावलायदोंमोन। 6 थि खौराङावनो दङ। दिल्लीयाव ट्रिपल मार्डार। नेप जराइनि न'नि सिङाव बिसि-फिसाय आरो बिसोरनि 23 बोसोर बैसोनि फिसाजोखौ खास्रि-बिस्रियै बुथारनाय मोनदों। खोला दिल्लीनि नेप जराइ ओनसोलाव बुधबारनि फुंआव सासे सुबुं, बिनि बिसि आरो बिसोरनि फिसाजोखौ खास्रि-बिस्रियै बुथारनाय जादों। बुथारजानायफोरनि सिनायथिखौ राजेश, बिथांनि बिसि कमल आरो बिसोरनि 23 बोसोर बैसोनि फिसाजो कविता महरै सिनायथिनाय जादों। फोरमायनाय बादिब्ला मैया बे जरानि जुलिनि बोसोरसालियामोन। बिथांजोमोननि फिसाज्लाया गावनि बिमा-बिफाखौ हामलायथि बावनानै फुंनि 5 रिंगायाव फुंनि थाबायनो ओंखारलांदोंमोन। बिथाङा न'आव फैफिनदोंमोन आरो गावनि बिमा-बिफा आरो बिनानावनि गोथै सह'खौ हायाव गोलैना थानाय नुदोंमोन। दिल्ली पुलिसआ रोखा खालामदोंमोन दि गंसे गोबौ हाथियार मोन्नाय जादों। पुलिस बिबानगिरिफोरा पिटिआइखौ बुंदोंमोन दि बिफानि गोथै सह'खौ 7थि थालायाव मोन्नाय जादोंमोन, फारसेथिं बिमा आरो फिसाजोनि गोथै सह'खौ गाहायनि थालायाव मोन्नाय जादोंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।